खुलुमबाय दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। दङ बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादजों लोगोसे गोबां बर' माहारियारि आफादा गहपुरनि राजघरनि बर' फरायसा आफादनि मावख'आव खौरां मेल खुंदों। बे खौरां मेलनि गेजेरजों बिश्वनाथ जिल्लानि बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मुस्रि उखिल बसुमतारी बिथाङा गोनांथार बाथ्राफोरखौ बिथाङा बुंथिनानै होयो। जों गोबां दुखु मोनो। जोङो बुंनो गोसो जायो माब्लाबा जे बेफोरबायदि जायोब्ला बर'नि गेजेराव बर'जों बर' खिन्थु दावहाया जागोन। आरो नोंथांमोना जुदि सानदोंब्ला जोङो थाखानाय बिटिएडि बांगाल जुंगाल हारसा बंगालजोंनो जों गोरोबलायनानै थानोसै होनना सानथारदोंब्ला जों नोंथांमोनखौ खावलायहरगोन। नोंथांमोनहा नोंथांमोननि बे बिटिएडिखौ ख्रों ख्रों अख्रां नांगा नांगा
मेडाम दिनैनि जिथु खौरांगिरि लिंनाय जादों बे मानि थाखाय लिंनाय जादों? बेखौथ' दानि एसे सिगाङावनो बुंखांबाय। मैया मोनसे मिडियानि गेजेराव दावरा देख्रेब सारनि माखासे बिबुंथि नुदों। बे बिबुंथिनि सायाव जोङो बेखौ गोबां दुखु मोननानै दिनैनि बे प्रेस मिटखौ लिंनाय जादों। आरो बेयो बिथाङा जेरैबायदि बुंदों, बिथांखौ मोनथिनायाव बिथाङा सासे बर'नि मोजां सानग्रा, जों गोदोनिफ्रायनो लोगो मोननायमोन। खिन्थु दिनैहाय बिथाङा बे सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे जेंनानि सायाव जि एसे नंखाय बाथ्रा बुंदों, बे माने जोबोद दुखु नांदों आरो दुखुनांथावबो जादों। आरो बिथाङा सासे आबसुनि दैदेनगिरिखामोन मोनसे समाव, आं मोजाङैनो मोनथिगौ। आं आबोबनि दैदेनगिरिमोन बे समाव। आरो बिथाङा गोबां सम गहपुरावबो फैदोंमोन। आरो गहपुरनि जेसेबांखिनि 536 जन माने जोहोलावजोफ्रा जिउ गारदोंमोन, बिथाङा बेखौबो थारैनो मोनथिखागौमोन। आरो बिथांमोननि मोनसे नाजानाय, बे नाजानाया संकसनिफ्राय सदियासिम बे बाथ्राखौनो गोबां सावरायोमोन। आरो बड'फा उपेनजोंनो बिथाङा माखासे सम फैफायोमोन। आरो सानसुमा सारमोनजों, आब' प्रमेलामोनजों गोबां सम फैफायोमोन। आरो एबसुनि अफिसावनो थानानै मैखोम बर' जाथिनि मावबाय थादोंमोन। आरो दा मोनसे खोथाया जों बेखौसो सिन्था खालामनो गोनां जादों आरो जे एसे मोजां सासे दैदेनगिरिया जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथनि एगेन्स्टआव एसेबां माने बाथ्रा बुंबाय। बे माने एसे दुखुनांथाव। आरो बेखौ जोङो, बिथाङा जुदि बिथांनि सान्थौआ बेबायदि सानदोंबा, जों बेखौ खिन्थु गोबां सोंखारिनो गोनां जाथावना होननानै जों साननानै लादों। आरो सोंखारिनांगौ होननानै सोंखारिनायबो जादों। आरो दा मोनसे खोथाया बेनो जे बिथाङा बुंबावदों नैबे सिमानि खोथा, आरो जोंहा 50% दं गैया। खिन्थु दिनैहाय बिथांखौ जोङो हसाके माने नुवाखै। आरो सनितपुर आरो गहपुराव दावरा देख्रेब सारखौ गोबाव सम जों नुवासै। दा गहपुरनि समयसा, बिश्वनाथ सारियालिनि समयसा, राङापारा बा सनितपुरनि समयसा बिथाङा जेबोआनो मोनथिया खोमा। खिन्थु बेबायदि जेबो मोनथियाव जे जाहाथा बाथ्राखौ बुंनानै गुलुं गुजुं खालामनांगौ, जों बेखौ थाथावना होननानै साना। आरो ओंखायनो बिथाङा जाहाथे, आरो जों माखासे बाथ्रा खोनाबावदों जे नैबे 3.1 गामि सोसननाय आरो दानख'नाय, बे बेलायाव जोङो MOHनि गेजेरजों ओरैनो ब्लां ब्लां नुहुरदों। बेहाय जोंहा एसे स्कप दं। जोंनि फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरि आरो जाथि संगठननि दैदेनगिरिफ्रा बेहायनो मावगासिनो दं। मोननाय मोनैया जोंनि खाफाल, आरो मोननायनि लामाखौ जों नुहुरनायखायसो बेखिनिखौ जों नाजादों। खिन्थु बिथांमोना उपजासियै जोंनि नाजानायखौ फेलें खालामनाया थारैनो जोंखौ बिराद दुखु नांहोदों। आरो बेखिनियावनो जों गोसोखांहोयो आरो जे जाय बुस्थुखौ जोङो बे बर'नि थामोनथाखौ मोननो थाखाय एसेबां नाजानायनि गेजेरजों जों गावनि देहाखौबो बावनांदों। जिनाहारि जादों जोंनि गोबां आइजोआ। 50 जन मानसिया, जोंनि आइजोफोरा जिनाहारि जादों। 536 जन मानसिया जिउ गारदों। गोबां मानसिया न' बां सावजादों। नाथाय दिनैसिमबो जोङो जोंनि मोनथावना लामाखौ नुहुरनायखाय जों नागाराखै। बे जोंनि एसेबां दुखुनांथावै जोङो नारा नाथा नाजानायाव बिथांमोना जे जोंखौ जोखारबाय थानांगौ, बा बिथांनि माखासे बाथ्राफ्रा जोंखौ जोखारनाय बुंदों, बे खिन्थु गोबां दुखु गोनां जादों। आरो दा मोनसे खोथाया, सासे बर'नि दैदेनगिरि जानोबा गासिबो बर'नि मोजांखौथ' नायनांगोन। जुदि बिथांमोना बर'नि मोजांखौ, बर'नि बिमानि बिखायाव जोनोम जानानै बर' हारिनि जौगानायखौ बा माखासे बर'फोरनि जौगानायखौ जुदि बिथाङा हिंसा खालामनो जुदि सानदोंबा, बेथ' थारैनो बर' बिमानि सावा मोनगोन होननानै जों दुखु नांदों। आरो थारैनो जों दुखु नांदों। आरो माखासे जों खोनानायाव गासिबो बिटिआरनि गासिबो सुबुंफोरा जोंनि थाखाय एगेन्स्ट बाथ्रा बुंनायखौ जों नुवाखै। आरो जों बेखौ साननोबो हाया। आरो बिथांमोना जोंनि थाखायबो मोजां गोबां सानग्रा दं। दा बाथ्राया बेसो जादों, सोरबाया जोंनि थाखाय मोजांखौ सिन्था खालामदों। बे सिन्था खालामनायखौ बिथांमोना मा मोनसे ओंथिखौ लानानै बादा होदों, जों बेखौसो दिनै रायजो राजाया बिजिरनो गोनां जादों। आरो बिथांमोना थारैनो जोंनि जौगानायाव मानि हेंथा ना, बिथांमोना गाव गावनि राजनिति मोनथाय, गाव गावनि लाब लालसनि थाखाय गावनि राजनितिनि जौगानायखौ लानानैसो जोंखौ बेबायदि सानदों नामा, जों बेखौ माने जोंनि रायजो राजाफ्रा साननो गोनां जादों। आरो बाथ्राखौ जों बेहाय स्टाडि खालामनो गोनां जादों। आरो दा बेनिखायनो जोङो बेखौनो बुंनो सानदों जे बे 3.1आव जिबायदि दफा दं, बे दफानि गेजेराव जोंनि थाखाय जायफोरा हेंथा बुंदों बिथांमोना जाहाथे गोजानाव थायो आरो जोंखौ मावनो खाबु होयो, जों बेखौसो आसा खालामदों। जों मोनसे खोथाया दुखु गोनां, जोंहा जोबोद दुखु नांदों। माने जोङो दासिमबो फरेस्ट हिसाबै सनितपुर आरो बिश्वनाथआ थाबाय थागासिनो दङ।
जायनि जाहोनाव जों दिनै आब' प्रमिलायाबो फरेस्ट मिनिस्टार जाखांबाय चन्दन फैखांबाय WPD मिनिस्टार बिथांमोनानो जादों खिन्थु बिथांमोननि थानाय थासारियाव मिनिस्टार लेभेल जि समाव थाबाय थादोंमोन जोंनि गहपुरनि थाखाय मोनसेबो बाथ्राखौनो बुङाखै दिनैसिम मोनसेबो बाथ्राखौ बुङाखै अबावबा आइजोफोरनि माखासे डेभेलपमेन्टनि थाखाय मोनसेबो फसंथानफोरखौ बिथांमोना फसंफैयाखै दा जों दुखु मोनदों 17 बोसोर बैसोआव जोंनि बे सनितपुर आरो गहपुरा जेबो मोनथायखौ मोनासैबा जों बिथांमोननि सायाव एसेबाबो फोथाय खेबस'बायदि जों फोथायजाथावै जादों खिन्थु जों दिनैनि बे मोनसेखौबो दुखु मोनदों नैबे दानि जि फरायसा आफादनि दैदेनगिरि प्रमद सारा शिफ्ट जादों बे शिफ्ट जानायाव माखासे खामानिफोरखौ मावनो लाबाय थादों दा बेखौबो माखासे मानसिफोरा माने फेसबुकनि गेजेरजों इउटुबाव हगारगासिनो दं बोरो दाबो बड'लेण्डआ मोनाखै बेफोरबायदि बाथ्राया जोबोद दुखुनांथाव जादों जायनि सायाव 17 बोसोर बैसो रायजो खुंनायाव सासन खालामनायाव जों जेबोखौनो मोनाखै खिन्थु दिनै जोङो बिथांनोबो चान्स होनांगोन दिनै बिथाङा गोबाव सम जायाखै आरो फारसेथिं सिटुएसना जोंहा मोजां नङा आरो फारसेथिं बेमार आजारजों थादों खिन्थु जों धैर्य जानांगोन जों दासिमबो धैर्य जागासिनो दं मोनसे खोथाखौ बेखौनो बुंनो हायो बिथाङाबो जुदि मोनसे समाव जोंखौ लाजि फोनांहोयोबा बे बिथांनि मेटार खिन्थु दिनै बिमा माहारि जानानै फंसे खोथाखौ होननो सानो जाय मानसिया गावनि जाथिखौ लानानै राज गेलेनानै गाज्रि गाज्रि खामानिफोरखौ मावबाय थायो बिथांमोना जोबनायाव खिन्थु जातिनि बाहेराव थानो गोनां जायो आरो बिथांमोननि लाइफ हिस्टरियाव जिउनि जारिमिनाव जाति बिरोधिता होननानै बिथांमोनखौ लिरजानाय जायो जाहाथे जाय सुबुंफोरा इयुनाव बिदि मावगोन बिथांमोनाबो जाहैगोन खिन्थु दिनैनि समाव जों बेखौनो सानदों प्रमद सारनि जि नाजानाय बेनि एक्टिभिटिस आरो बिनि मावनाय हाबाफारिखौ बिथांखौ जों चान्स होनांगौ बेले बेजे बुंनांगौ गैया बिथाङा जोंनि धेकियाजुलियाव फैनानै बुंदों सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआरआव हाबगोन बेयो रोखा नाथाय बे बाथ्राखौ लानानै गोबां जुक्ति उल्था उल्था होननायखौसो जों दिनै दुखु मोनदों बिथाङा हाबगोन होनदों गुबुनफोरा हाबा होनदों हाबा बे जोंनि खाफाल खिन्थु बिथांखौ मावनो थाखाय सम एसेबाबो होनांगौ होननानै जों जोंनिफ्राय बिमा माहारिनिफ्रायबो जों बेखौ बुंहरदों आरो जे जोंनि बर'नि थैजों जायफोरा लिडार जादोंमोन दैदेनगिरि जादोंमोन बिथांमोना गावनिल' सानाबासिनो गावनि जि प्लेटफर्मखौ बर'नि थाखाय मोनदों जोंनि थैनि थाखाय मोनदों रायजो राजानि थाखाय मोनदों बे बाथ्राखौ साननानै एसे फासयनाया मोजां आरो रायजो राजानि सक्तियानो दिनै प्रमदनि सक्ति रायजो राजाया प्रमद सारनो सक्ति होदों बे सक्तिखौ बाहायनो थाखाय एसे समजों लामा नायबावनानै धैर्य थानानै माखासे बाथ्राफोरखौ जों बयबो सासे बर'निनो फिसा होननानै बबेबा गावनि सान्थौफोरखौ गारनानै एसे लामा नायनानै बाथ्रा बुंनाया गाहाम होननानै आं बयखौबो खावलायनाय जादों आरो बर' फिसा हिसाबै दिनै आं बुङो मोनसे राजखान्थि दोलोआ बे आखाइ दङ सानो नामा गहपुरनि रायजोनि जिथु सुबुंफोरखौ लानानै इमसनखौ लानानै गेलेदों नामा मोनसे राजखान्थि दोलोआ दा बेखौ आं रोखायै बुंनो हायाखै खिन्थु मोनसे खोथा मिडियानि गेजेरजों माखासे मानसिफ्रा होनदों जे गहपुरनि रायजो माखासे सुबुंफोरा बेहाय इन्टारेस्ट गैया होननानै खिन्थु जायफोरा फेसबुकाव बे बाथ्राखौ बुंगासिनो दं आरो जों मालाबा प्रमद सारनिफ्रायबो खोनादों जे गोबां रायजो राजाफ्रा नैबे 3.1आव इन्टारेस्ट गैयै नङा दङ नाथाय एकदम मिनिमाम सानैसोल' मानसिया बेहाय इन्टारेस्ट गैया आरो हाबा मावनायाव हेंथा होगासिनो दं होनदों जुदि बिथाङा बेखिनिखौ होननो हादोंबा रायजो राजाफोरनि गेजेराव बर' रायजो राजाफोरखौ जायफ्रा मोजां मोनो थामोन्थाखौ जायफ्रा हास्थायो बिथांमोननि गेजेराव दिनै प्रमद सार बिथांखौबो खावलायहरनाय जादों बिथाङा जोंनो सोर बायदि सुबुं सोर आफादनि दैदेनगिरिफ्रा बेहाय इन्टारेस्ट गैया आरो बेखौ जानायाव हेंथा होयो हायोबा जोंनो फोरमायबा जों गाहाम मोनगोन होननानै सानो आरो